नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबायानो जोबजासिम नाय भिडिअखौ जोबजासिम नायाबा जेबो बुजिनाय नङा नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना आं मोनसे भिडिअ क्लिप्स दिन्थिगोन बे भिडिअ क्लिप्सखौ नायना लाबानो जाबाय बे भिडिअ क्लिप्सआनो जाबाय नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायना लादो बाबा ओरैबायदि फेसबुक खुलिबानो रनजिता बर'नि आगैनि भिडिअ भाइरेल जानाय रनजिता बर' आगैनि भिडिअ भाइरेल जानाय हामाबो नांदो गथ'खौ दुखुबो मोनदों आरो मा होनो बेसेराखौ माने बुनायनि थाखाय बिराद दुखुबो मोनदों नंगौ बियो भिडिअखौ मोनसे नङा बियो मोननै नङा बियो मोनफ्रोम भिडिअआवनो बियो दखनाखौ फोथां गाननानै माने फिन्दाखौ खिथिनानै एसे बांद्राय जादों आरोना बिनिया माने भिडिअ बानायनाया मोनफ्रोम भिडिअआवनो बिदि बानायबाय थादो बियो नंगौ भिडिअखौ जोंबो सानसे समाव माने एसे आवगायाव माने जोंबो एसे बर' नालाय जोंनिया लोंनाय जानायाव बिराद गिदिरखा जोंबो सानसे आंबो माने खानसे एसे लोंनाय निसा मुवाखौ लोंना लानानै मोनसे भिडिअ माने दखना लांगा गाननानै आंबो बिदि बानायफ्लांदोंमोन आरो बिनि थाखाय आंबो गासैखौबो निमाहा बियो आंबो बे भिडिअखौ दाबो डिलिट खालामाखै आंखौबो लानानै माने खायसे दाबो भाइरेल खालामगासिनो दङ आं बेबायदि आरो भिडिअ बानायलाया नोंथांमोननि सेराव आं निमाहा बिबाय आं बे सानखालि माने माबा मोनसे लोंनानैसो आं बेबायदि भिडिअ बानायफ्लांदोंमोन जोंनि बर'नि मा होनो जौ ना मा होनो जौ बे जौखौ माने आं मानिबा यावहाय जोंनि जमा जानानै जोङो लोंदोंमोन आरोना लोंथारिनानै बिराद निसा नांनानै आङो माबायदि गावखौनो बानायनानै माबायदि भिडिअ बानायनानै आपलड होफ्लांखो माबायदि शेयार जालांखो आं पात्ता मोनासै बिनि थाखाय गासैखौबो निमाहा बिनाय थाबाय रायजो राजानिसिम नंगौ बे कनजिता आगैया सानफ्रोमबो माने बियो एकदम माने दखनाखौ फैखोनानै माबा गोलैनाय महाबा माबा दुगैनाय बायदि अनेक माने मोदोमफोरखौ माने एसे माने गस्लाफोरखौबो ब्लाउसफोरखौबो बियो माने जोमनायनि माने बारा माबा गैया आरो बिहा मोजां जोमान जायो माने फिसा ब्लाउस जोमो बिथिंबो हला हथा नुयो बेखौ जोंबो मानिनानै लादो मानिनानै लादो थेवब्लाबो जेनेबा नेम हिसाबै निमाहा होनाय हिसाबै बिखौ जिहेतु मानसिफोरा गामिनि बा सोरबा आबसुनि गासैबो जोंने मानगोनां एसे गोदोर गोलाव बुजिनायफोरा बिखौ हमदों थिगानो हमनाया मोजाङानो जादों खिन्थु हमनानै जे बिखौ मिटिं खालामनानै जार जि गोसो बिखौ खुगा दामनानै खाथियाव थांनानै बिखौ थथ' थाथा बुनाया बिराद गोरोन्थि जादों मानो होनबा मानसिखौ बुजायनो थांनाया निमाहा होनो थांनाया बेबायदि बुयो नामा नोंसोरनि रायजो राजाया बिदिसो नामा मानसिखौ माने मिटिं खालामनो होननानै बुजायनो होननानै निमाहा होनो होननानै लिंनाया बेबायदि मानसिखौ बुयोसो नामा जोंनिया इफोराव बिदि नङा दे बुजायनोबा बुजायगोन आरो निमाहा होनानै जुदि बियो मानिगोनबा मानिगोन मानिया होनबा बेखौ मोनसे साजा होनाय जायो आरो ओमफ्राय बेखौ बेयावनो मिटिङावनो माने मानिनाय मानियि बेखौ सोंखानानै बेखौ लिरखा लुरखा खालामखायो जुदि मानिया होनबा बियो रायजोनि बारगा जुदि बियो बेवहायनो थप्रायोबा बेखौसो जोङो जोंनि रायजो राजाफ्राहाय निमाहा होआ होनजायो आरो खिन्थु भिडिअआव नुबाय बिखौ पापा सैमा अरनाय बायदि बिबो बि जुदि बे समावनो बिनि खरा जुदि नस्थ' जानानै थैनानै थाङोबा आरो बिनि मिटिं जाखांनायनि उनाव जुदि माबा मोनसे जानानै थैयोबा नोंथांमोनाथ' थांना थानाय जाय बुदु बिसोरथ' खारग'बाबो बिसोरो खाननैसो जियाल जानानै गगोन नाथाय बिनि गथ' गथाय बिनि न'खरनि फेमिलिखौ सोर नायगोन बिनि फिसाखौ सोर नायगोन बिनि थाखायनो आं बिखौ बिदि अत्याचार बुनायनि थाखाय बा बिखौ रायनायनि थाखाय मिटिङाव रायनाय बुनायनि थाखाय आं बे मोनसे बर'नि आसार नेमखौ आं एसे गाज्रि मोनदों जाहाथे मानसिखौ बेबायदि बुनो नाङा बुनांगौ बि जुदि मानिथाराबा आं मानिया आं बिदिनो बनायगोन होननानै जुदि बे रायजोनि राजानि सिगाङाव जुदि देरगालाङोबा बेखौ गिदिर साजा होनांगौ गासैबो बुनांगौ आंखौबाबो बुनांगौ खिन्थु बियो दिनै बिखौ जिबायदि नुदों मिटिङाव माने मा मिटिं बिलाय खालि थथ' थाथा गावबा गाव खाथियाव थांनानै बुनायखौसो नुदों माथो मिटिङाव बिदि बुयोब्ला थारमाने बर'फोरनिया बिदिसो नामा बेलेग रायजो राजा बेलेग हारिफोरजों जोङो मुगै जागोनसो माथो मानसिया गोरोन्थि मावब्ला बेबायदि बुयोब्ला
फोजोबनासो लानाय जागोन माथो जोङो गावनि हारि गावनि सुबुं माहारिखौनो जोङो गावनि हारिनि मानसिखौनो बुथारना लानाय जागोन माथो गोरोन्थिया मावाखै नङा मावदो बे आगैया जोंबो नायबाय थायो बिनि भिडिअखौ माने मोनफ्रोम भिडिअआवनो बियो बेबायसा दखना गाननाय बा ब्लाउस गाननाय बेफोरबायदिखौ माहाय माबा खालामालासिनो बियो भिडिअ बानायो बेखौ बुंनो नांगौमोन दे नों बेबायदि भिडिअ अयथासार लाबोनाङा जिउआव गथ' गथाय दङ उनाव उन जोलैनि खोथा थायो नोंखौ नुनानै गासिबो बिदि भिडिअ लाबोगोन नोङो लागै बनायोबा नोङो एसे मोजां भिडिअ बानायनानै खिन्थु बेफोरबायदिबो जेबो रायलायनायबो नुखायाखै फेसबुक बेखौ जाबायदि फरायनाय नुदो माने आं दिनैनिफ्राय भिडिअ बानायलिया आंखौ नुब्ला माबा माबिसो बुंनाय खोनादो थारमाने बेखौ भिडिअखौनो बानायनो होखाला नामा बेहाबोथ' मोनसे इस्सा दं लुबैनाय दं भिडिअ ससियेल मिडियाआव बानायनानै न'खरनि किसुमान अभाब उजिखौ एसे माबा मा होनो एसे हेल्प मोनगोन खोमानानै नागिरबायो थेवबाबो बर' हिसाबै बर' फिसाखौ एसे निमाहा होनांगौमोन बेबायदि बुनो नाङामोन आरो बुनाय नुनानै माने जोंहा बिराद गोसोआव दुखु मोनदों आरो गोरोन्थिया जोंबो मावफ्लांलांदो जोंनियावबो भिडिअ गेजेर गेजेर किसुमान भिडिअ दङ जोंल' नङा आरो बहुद बर' हिन्जाव दङ जे बहुद ओरैबायदि भिडिअ बानायनाय आरो सिख्लानि गेजेरावबो दङ खायसे खायसे सिख्ला मोजां नुजादों नामा जों सबनि भिडिअखौनो नायो खायसे खायसे सिख्ला मालायनि जायगायाव थांनानै मालाय हौवाफोरजों लेनदेन खालामनानै फिसा फिसा गस्ला जोमनानै गावनि सोलेरखौ खिन्थि उन्दै खिन्थि भिडिअ बनायनाय बेफोरखौ नोंसोरलाय मा खालामनो हादों होमबा मा खालामनो हादों बेफोरखौ जोङो हमनोनो हायाखै बे दखना गाननाय नालाय दखना गाननायखौ माने डाइरेक्टलि हमनो हाखायो नालाय बर' नालाय बेनिखायनो माने आगुरि हमनो थाखाय मोजां नांदो आरो अनलायनाय थानांगौ बर'दो बर' है दाय खालामदोनानै बिबो खर'आव बुगोन बिबो खानाय बोगोन बिबो मोखाङाव सौगोन बिदिबा जागोन नामा बिराद हामा नांदो बेबायसा बुनाय नुनानै खिन्थु गोरोन्थिया गैया नङा बिहाबो दङ थेवब्लाबो बिबायदि बुनो नाङामोन आरो आंनि मथेब्ला आंनि बुंनाया एसेयावनोसै माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंनि बुंनायाव गासैखौबो आंनि रायजो राजा गुबुन दाब जायगानि बर' फिसाफोर निमाहा बिनाय थाबाय आंनि भिडिअ नायगिरिफोर बे बुंनायनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला गोरोन्थिया खिन्थु जोंनियावबो दङ जोंबो बिदि भिडिअ बानायफ्लांबाय आरो बेबायदि बानायलिया आरो मालाबाबो खिन्थु मोजां भिडिअ लाबोबाबो नाया भिउस फैया बर'फोरनिया जों बर'खौसो दबथायो खिन्थु बेलेग हारिनि फिसा ड्रेस गाननाय भिडिअखौ नायनानै गोजोननाय लानानै बर'फोरनि मोनसे मोननैखौ नुबाला लाजिनाय मोनो बर'फोरा बेनो बर'फोरनि आखल बेनो बर'फोरनि नेम नामा नोंथांमोनहाथ' खोनाखाबायानो मा बुंखो बांसिनानो बे भिडिअखौ फेसबुकआवहाय नुदोंमोन आरो जायफ्रा फेसबुकआव नुवाखै बे आंनि इउटुबनि गेजेरजों नुबाय आरोना आं बेखौनो जास्ट नर्मेल आपडेट भिडिअ लानानै फैबाय आरो बांसिनानो बे भिडिअखौ फेसबुकआव नुखादोंमोन नालाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आंना एसे गन्थंआव गगा मोनना दोङो इनिखायनो भइसआ एसे बोरैबाबो जानो हागौ थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थ' गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा थ' बाय लोगोफोर